Hello खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे ओमफ्राय नायलांदोलाय नोंथांमोना भिडिअखौ ओमफ्राय आङो नै 11:12यानो जालायलायसिगोन ओरैबायदि लेट जाबाय दिनै नै कुकाराबो माने बैखौ आङो मानजिस्लाबनो हायासै मोजाङै ओरैनो साल' मानजिनाय जाबाय माने मोजाङै फुनो हायासै आरोना ओमफ्राय नै बाबुआ उन्दुनोसै होनना उन्दुदोंमोन माने ओमफ्राय उन्दुलाङाखै आरोना बे मोजाङै ओंखायनो बिसिना थिसिना मोजाङै खालामस्लाबलांनो मोनलायलायाखै आं ओंखाम डाइरेक्ट संहैग्रोदों ओमफ्राय नैबेफोरबो गासैबो बाबुआ कलमजों लिरलाजोब्बाय आरोना ओमफ्राय आरो नैबेखौबो बिनि खबारा जिबाय ओमफ्राय बेखौबो दाख्लैहाय आं मोनसे जिखौ बानायनो होन्दोंमोन आरोना ओमफ्राय बियो बेखौहाय ओरैनो जानला मोनला सुनानै दोनलाबायदों जा मिनिथावनो ओमफ्राय आं दाबो सोलाबाखै बिनि माबाखौ सुनो नै आं दिनै मोनसे मैथ्रुखौहाय माने बिगुरैनो हानानै खारैजों संनो नागिरदों आरोना बिगुरैनो हानानै खारैजों संबा मोजां मोनजायो जेबो ना होलायाबाबो जायो ना गोरान होयोबा गोथावसिन मोनजागोन आरोना ओमफ्राय बे मैथ्रुखौ दाख्लैनिनो जानो होननानै संनोनो सोलाबाखै माने बेलेग ओंख्रिफोरखौ संनानै गाबोन जानोसै दिनै जानोसै होनना थायैनो दिनैसो जाबाय आरोना बिदि खारैजों संनोबा बिगुरैनो हानांगौ आरो होमबासो मोजां जायो ओमफ्राय आरो मैथ्रु बिबारखौबो खारैजों संना जाजायो नाथाय खिन्थु आङो ना गोरान होबासो मोजां मोनो आरोना मैथ्रु बिबारखौ नै मैथ्रुखौनो देन ओरैनो गोजाबाबो बिदि खारै संबा मोजां मोनो आरो लाव नङा ओंख्रि नङा ओरैनो बाथोन बायदि खालामनानै आरोना गोथाव मोनजायो खारैखौ बारा बुरजाबो होनांलाया ओरैनो एसे जानो होननानै दिनैसो हालदैखौबो एसेल' होबाय आरोना आङो ओमफ्राय संख्रिबो होखानानै ओमफ्राय दै होनानै खारै होनानै दिनै जानाय नायथारनोसै आङो गोबावथार जाबायमोन जायैया ओंख्रिफोरखौनो माखौ जानो माखौ मानो ओमफ्राय मा जानो जाबाय थानानै दालियानो जाखायो आरोना जोंना ओमफ्राय दालिखौ बाबुआबो दालिखौल' जायो नालाय उफाय गैया दालिखौ संनांगौ जायो दाबो दालिखौ एसे संखाबाय फिसाजोआबो बेखौ जागोन जानाया थिग गैया बारा जाबाङा बेबो ओंखायनो दालिखौथ' संखाबाय ओमफ्राय एवनायाबो जाबाय दा दै होबाय नै गोदौथोंसै आरामनो ओमफ्रायो नैबे नाखौ एवबावनांगौ दङ बेल'सै जेबो गैला नाजों ओमफ्राय बे मैथ्रु नाखौ आलदासो एवसै जाबायानो नै रानहोनांसिगौल' ओमफ्राय एसे थुफ्लेनोसै बाराबो थुफ्लेजोबा ओरैनो एसे आरोना बारा दोखो गेब्लेनायबाबो आं मोजां मोना आरो बारा गथा थाबाबो मोजां मोना आरोना ओमफ्राय नै 3ता जालायलायबाय आंहा दासो मोनजालायबाय आरोना बिसोर जाखांजोब्बाय गासैबो बाबायाबो डिउटियाव थांबाय आंहा दासो जानोसैलाय गोबाव जालायबाय संनायावनो लेट जायो आरो बाबुजों माजों Hey. Deh. दासो सोलाबबाय दहायनिफ्राय दा बाथि होखांबाय आराम खामानि जोबथ'बाय टिभि नायनोसै जिरायबाय नै जों बाबुजों आंजों ना बाबु देनाय ओमफ्राय ना आंनिया ब्लाड टेस्टनि रिपर्टखौ मैयाहाय मोन्दोंमोन आरोना ओमफ्राय जेबो गैया नर्माल गासिबो थिगैनो दंजोबोब्रा मानि थाखाय जायामोनबा गरमजोंनो मारैबा जादोंमोन खोमा नै गाइखेर जानो जालायबाय बेहा ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ आंना बेखिनियानोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओरैबायदि गरमनि थाखायनो माने खामानिफोराबो आरो ओरै बाबुआबो ओमफ्राय बाबुआ नै जा खाबदाब जाबाय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय दे बाय बाय होन सना बाय बाय हाय बाय बाय होन मुवा होन दे